Hello guys, welcome back to my Urun Bhai Vlogs. So guys, बहुत दिन उनाव दिनै भिडिअ बानायदों. तो आं माने दा मोनसे लामायाव दंफैयो आरोना. बे जाबाय नै बेलतला थांनाय लामा आरोना नै बेयो. माने खोथाया मा जादों आं भिडिअ होनो हायाखैमोन बहुत दिन. मास मोनसेनि बारा जादोंमोन नामा. तो बेनिखायनो आं दिनै आरो भिडिअ लाबोनो सानबाय आरो दा माने दैज्लां बोथोर जादों नालाय नै पुरा दै जादों आरोना. बाना जायाखै आरो जोंनिथिं बरहिया दै जाना दं. माने नै बिजा आरो माने आं न'निफ्राय मेक्सिमाम 2 किल'मिटारसो गोजानाव जा दंफैयो आरोना. लामायाव मोनसे ओरैनो बेरायनो फैबाय. फोथारनि खामानि दंमोन, बेस्थ'मोन, बेनिखायनो भिडिअखौ बानायथ'वाखैमोन, दिनै बानायबाय आरोना. ओमफ्राय गाइस माने आं दिनै दा थांगासिनो दं. माने मबाइल जोंहा ट्रेक्टर दंमोन नालाय पावार टिलार, बेनिखायनो मबाइल माने एसे नांगौ जादों. मबाइल माने चेन्ज खालामगोन, बेनिखायनो मबाइलखौ माने लायनो थांगोन बेलतलायाव. ओमफ्राय आरो मोनसे जायगायाव माने फुटबल खेल जाबाय दं, बेखौ नायनोसै आरोना. नायनानै माने फैनोसै. तो आंनि लोगोआव दं बेजा दुर्जन दं. ओमफ्राय Pra buka di kuno. Aidey. Kuno ba dile sake gol. Ini sake langde. Lasinane. Oi. From खेला जागोन. ओइले नायनो हायो. गरम ना. पुरा नै जोबाय लागाव नै बला बिरना फैबाय नै सट होबाय नै थांबाय मोनसे पार्टिखौ मोनलायबाय नै बला बिरलांबाय नै दारिया मादों नायदो ओइले जोबाय बेगिया नै बेक्टारा होबाय नै तो गाइस खेला जाबाय बि टीमनि सोलिगासिनो आरोना नै जाबोर गेलेथारो जाबोर गेलेथारो एसे आनजुम बानायदों नोंथाङा माबा मोनसे बुङो नामा नोंथाङा बल गेलेदोंना गेलेयाखैमोनलाय नै जायगायाव मोसौआबो गेलेफादों इजा बल लाना फैया ओइजासो बल थाङो माने কথা তো হয়েছে गाइस इफाले बल নাই इफाले बल বেশি যায় তো এবার কি বলবা नै लागायबाय बला फैबाय ग्रोम होलायबाय नै आउट ओइ गल लागाव लालिपप गाइस खेलखौ नायनानै इसेबो इन्ट्रेस्ट मोनाखै बेनिखायनो भिडिअखौ दोनथ'बाय आं दा देखायनोसै आरो भिडिअखौ
guys जों दा बेलतलाथिं दावखोबाय आरोना बेलतलाथिं थांनानै माने थावखौ बायना लानोसै बायना लानानै डाइरेक्ट फैनोसै आरोना थाव बायनायखौ दोनथ'ला लाजिनाय नाङो नै बेलतलानि लामाया आरोना पुरा माने ब्लक सिसिस ब्लक तो बल गेलेनो इन्टारेस्ट नांदो बेनिखायनो बल गेलेनिफ्राय फैबाय उन्दै उन्दै गथ' गेलेनायसो बेनिखायनो नायदिया ओमफ्राय नै खेनाव लाबार बागान तो जों दा हाजो एसे मानखोनोसै आरोना तो आस्ते नैबेनो बेलतलाव फैबा एसे दावखोनांगौ आरोना पुरा लागो गारियानो उथिसारा नै तो गाइस सेम प्लेस सेम जायगायाव आरो थाफैबाय जों माने बाजारनिफ्राय डाइरेक्ट फैखाबाय आरोना मबाइल बायना लाबोबाय नै मबाइला बायबाय आरोना ओइ मा नोंसोर थांबाय थाना दैलै दे माने नै मबाइलखौ लाबोबाय आरोना बे मबाइलनि नामा सार्भ' सुपार पाम्प सेट अइल 40 माने 3.5 लिटार बे ट्रेक्टराव होनो थाखाय आरोना बायना लाबोबाय माने बेनि दामा जादों 800 आरोना मोजां क्वालिटिनि आरोना तो गाइस माने आरो सासे जोंजों बाइकआव थिफादों आरोना दिबिट हायना होदोब्रा सब फंबाय जायो आरोना तो नै बरियाथार थाव आरोना बेखौ दा लागायनोसै ओमफ्राय एवनांगोन ट्रेक्टरखौ माने सार्भिसिं खालामनांगौ आरोना गोदानाव माने एसे डुप्लिकेट फैदोंमोन बे माबाया मबाइला आरोना दा बेखौ लागायनोसै आरो तो गाइस नोंथांमोना नायबाय थादो भिडिअखौ जोबजासिम माने दा दैलांनि दिन फैदोंना भिडिअखौ माने होथ'नो हानाय नङागोन तो बे भिडिअखौ माने नोंथांमोना नायजोब बेसेबां हायो शेयार खालाम साबस्क्राइब खालाम लाइक कमेन्ट खालामदो तो होमबा दिनैनि भिडिअआ बेसेबांनो जोबथोंसै नामा लोगोफोर नेक्स्ट भिडिअ उनाव फैगोन दैलां जोब्बा बा बिनि आगोलाव फैनो हानाय खिन्थु टारगेटखौ होना दोनबाय आरोना दैलां माने बायबासो आरोना तो होमबा दिनैनि थाखाय बाय बाय लोगोफोर